बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आंनि बे देहा जोथोन इउट्युब चेनेला 1 मान्थ कमप्लिट जानायनि थाखाय 1 मान्थनि फ्रि रिचार्ज आङो होनो गोसो जादों आंनि इउट्युब चेनेलनि साबस्क्राइबारफोरनो लागै। आरो बे 1 मान्थनि फ्रि रिचार्जखौ मोननो थाखाय नोंथांमोना मोनसेल' खामानि मावनो नांगोन, बेनो जाबाय आंनि मोनसे सुंलुनि फिननायखौ नोंथांमोना होनो हानो नांगोन। आरो जायफोरा सुंलुनि फिननायखौ होनो हागोन बिसोरनिफ्रायनो 1 मान्थनि फ्रि रिचार्जखौ मोननो हागोन। जुदि नोंथांमोना बे 1 मान्थनि फ्रि रिचार्जखौ मोननो इच्छा खालामदोंब्ला गिबियावनो आंनि बे देहा जोथोन इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। बिनि उनाव फिननायखौ हरदो। मानोना जायफोरा आंनि इउट्युब चेनेलनि साबस्क्राइबार बिसोरल'सो 1 मान्थनि फ्रि रिचार्जखौ मोननो हागोन। दे होमब्ला सुंलुखौ मोजाङै खोनासंदो आरो फिननायखौ हरलायदो। सुंलुआ जोबोद गोरलै। सुंलुआनो जाबाय बुहुमाव जोनोम मोननाय जेसेबां सुबुं माहारि दङ बयनिबो बे मोनसे जिनिसा गोसोम। आङो जिनिसखौनो होननानै बुंबाय। रावनाबो बे मोनसे जिनिसा गुफुर जाया। दामि दामि क्रिम लायोब्लाबो, दामि दामि साबोनफोरजों दुगैब्लाबो, गोबां रां गारनानै बिउटि पार्लारफोराव देलायहोजाब्लाबो बेखौ गुफुर खालामनो हाया। बे जिनिसा मा बिलाय? आसा खालामदों नोंथांमोना बयबो बे सुंलुनि फिननायखौ होनो हागोन। मानोना सुंलुनि फिननाया जोबोद इजि। दे होमब्ला 1 मान्थनि फ्रि रिचार्जखौ मोननो थाखाय बयबो एन्सारखौ हरलायदो। बेबायदिनो आङो मोनफ्रोमबो मान्थआव आंनि साबस्क्राइबारफोरनो लागै सरप्राइज गिफ्ट लानानै फैगोन। आरोबाव नेक्स्ट मान्थआवबो आंनि साबस्क्राइबारफोरनो लागै आङो गुबुन मोनसे गिफ्ट लानानै फैबावगोन। जोबनायाव बयनिसिमबो मोनसे खावलायनाय, अननानै बयबो लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।